नै लोगोफोर आं ना सान्दाजों मैथाजों संनानै जानो नागिरदों दिनै। नायलांबाय थादो। नैबे ना सान्दा ओमफ्राय बे मैथा आरो नैबे इलांसि सायनानै दोनबाय, बेखौबो एवनानै जागोन। नै नाखौ होसनबाय, ना एवनोसै। नायलांदो लोगोफोर, जों मैथाजों नाजों माबायदि जायो। बयनिबो संनाय थारिखा बेलेग बेलेग आरो नायलांबाय थादो। मैथाखौ होनानै एरग्लिनोसै। मैथाया नै गेब्लेसिगोनहाय, मैथाया गेब्लेबाय। दा मैथायाव दै होनोसै, ओमफ्राय नायाबो नै दाखिनायाव खांनानै दोनदों एसे एवथ्रमनानै, बेखौ होसननोसै। नै नाखौ होनोसै। दै होनोसै। दसे खोबनानै दोननोसै। जायया আমার মাছ आरो टेङा, नाजों मैथाजोंआ मोनबाय। बावहां माबा हारसानिल' होनफ्लांबाय थायोबा। नाजों मैथाजोंआ मोनबाय दे सनाफोर आंना। बाहायनो आं दस्रा बुस्थु जेबो होआखै, खालि सामब्राम गुफुर, बानलु गोथां, संख्रि हालदै एसे होदों, बेनोल'। जाबाय दे सनाफोर, नायनानै माबायदि मोनो लाइक कमेन्ट हरदो। लोगोफोर, आं दिनै ओंखाम जानायखौ देखायनो नागिरदोंहाय सनाफोर। नायलांदो आं माबायदि ओंखाम जानो नागिरदों। नैबे मैथाजों नाजों, नैबे थाइजौ गोमोन, नैबे इलाइसि भाजि, थिथा केरेला गोथाङै जानो नागिरदों आङो। नै सबाय बिमा, ओमफ्राय सबाय बिमा नै जानोसै आं। ओमफ्राय बानलुबो लाखाबाय, बेसेबां जानो हायो मिन्थिया आङो। नै बानलु अरस'नो हाया बांद्राय, बिदि आं बारा जानो हाया। होनबा नायलांबाय थादो, आं आराम्भ खालामनोसै ओंखाम जानायखौ। सुरु खालामबाय दे सनाफोर। थाइजौ गोमोन, नैबे इलाइसि भाजि। लोगोफोर, आं बिदि थिथा केरेला जाफेराखैमोन गोथाङै, दिनै प्रथम दै, दिनै प्रथम जानोसै। हायो माथो जानो, बिनिफ्राय गोखासिनखौनो ओरैनो जायो जों। सबाय बिमा, गोदैथार, गोथाव। न'नि सबाय बिमा, गामिनिफ्राय लाबोदों, गोदैथार।
बानलुबो अरसनसै लोमजानानै ओंखामखौनो जानो हायाखैमोन मैयानिफ्राय एसे मोजां जानो हादों ओंखायनो दिनै जानानै देखायथारबाय आं बाजाराव थांनानै लोमजानानै फैदों आं थाइजौ गोमोनखौसो सोर ओंखाम जानो मोजां मोनो होनबा आं बिराद मोजां मोनो ओंखामजों थाइजौ गोमोन जानो सोर सोर मोजां मोनो कमेन्टआव खोन्थाहरसनाखै आं बायदि सोरबा जानो मोजां मोनो नामा ini apa tapi deh mungkin kayak naik kalau thay chỉ cứ không một hai đang chỉ không thế cứ thâu ra sao được sao ra bình nào vậy Vậy mà cả đông trên ăn và là nát cái nặng cứ nạp cứ giảm đi hai anh cái nhỉ cái nạp bằng đây ăn Bye bye.